नों सोर? बेसेबां रां मोननांगौ नोंहा? 15 लाख। आदै, रांखौ नों बेसेबां लायामोन? गासै 5 लाख जाबाय। नाथाय फिसा, नोंखौसो सिनायासै जोङो। 5 लाख जाबाय। दा नों बुंदों 15 लाख। सुदखौ समाव होआखै, बेनिखायनो बारायदों। सुद बारायदों ना नोंनि हिसाब? बियो नोंनि खनसेल' खामानि नङा। गरिबफोरनो रां दाहार हरफ्लाना बिसोरनि खमजुरिखौ नायना गावनि मुलाम्फा खालामनाय। बिसोरनि न'-बां, हा-हु गासै सम्फथिखौनो दखल खालामना लानाय। बेनो नङा होमबा नोंनि गुबै बिजनेसआ? दासिम बेसेबां गरिबफोरखौ लुथिखो? नोंनि गासै गाज्रि खामानिनि हिसाबा आंनाव दंजोबो मिथिबाय। दा आरोबाव नों रावबो गरिबखौ लुथिनो दा सानसै। आं फैबाय। थारैनो सोर मार नोंलाय? आंनि खामानियाव मा हेंथा होदों? मिथिगौ दा नों मा जागोन? मा? बुनो आंखौ? दम दंबा आखाय होलाय। ओइ, नों मा सानना लादों आंखौ? ओइ सेंग्राफोर, होदोलै सालिखौ। मेडाम, आं रांखौ लाबोबाय। थां बेनोहै। नोंनि 5 लाख रांनि सुदा बेसे जायो हिसाबा आंनाव दं। दा नों बेनिफ्राय ओंखारलांदो आरो दिनैनिफ्राय बे न'खरनि फारसे नोजोर दाहो, नङाबा दिगदार जागोन। आदै आरो मादै, नोंसोर मोजाङै था। नोंसोर आंखौ उनाव मिथिगोन। थाथ'दो, आं थांसै। बिद्या, आं नोंनि प्रब्लेमखौ फोजोबनो हायो, नाथाय मोनफ्रोमबो मददनि बेसेन थायो। समायना महरखौ लानानै रांनि मानो सिन्था खालामदों? नोंनि गासै प्रब्लेमखौ फोजोबना होगोन आं। बुजिबायना आं मा लुगैदों? मेडाम, नों बेवहाय? मा सानदों नों? आं मा नुनो मोनखो? सि! एसेबां मुगैथाव नोंनि गोसोनि हास्थायनाया। बे अफिसो नोंनि न' नङा, मोजाङै सोलिनोबा सोलि। मिथिगौ नों बे सिख्लाया बेसेबां टेलेन्ट दङ। आंनो गोरों आइजो नांगौ, बे हिसाबैसो सायख'दोंमोन आं। जुदि नों बे सिख्लाखौ लाबोफिननो हायाबा, मिथिखादो नोंनि साख्रिया थांबाय। 12 घन्टानि गेजेरावनो जुदि लाना फैनो हायाबा आं थांबाय।